5 बोसोरनि गेजेरावनो रायजो राजाफोरनि फिसा फिसौ जेंनाफोरखौ समाधान खालामजोबगोन। बिटिआर सरकारा बे समाव रायजो राजाफोरनि हान्थामेला खालामनाय राहाखौबो साबसिन खालामनो गोख्रै खामानि मावगासिनो। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया। थारैनो बियो जोबोरै बाख्नायथावदि दिनै 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय बेंटल सेरफां ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय सानसेयावनो मोन 15 लामाफोरखौ बेखेवनानै होदों। मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया। हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया दिनै बेंटल सेरफां प्राइमारिनि सिङाव थानाय सा बाथाबारि, लावखिगुरि, 4 नं सेरफांगुरि आरो दुनाबारि गामिनि गुबुन गुबुन जायगाफ्राव बिटिआर सरकारनिफ्राय गोदानै मावफुंनानै होनाय लामा आरो दालांफोरखौ बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि भारत भुटानजों नांजाबनाय 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय बेंटल सेरफां ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा लामा दालां मोजां नङैनि जाहोनाव जेंनाजों सौसिनोबो नांदों। नाथाय बे ओनसोलनि जेंनाफोरखौ आथिखालनि गोदान सरकारा गोनांथार होननानै लामा दालां लुफुंनायखौ गोख्रै खालामगासिनो। दिनै जोंनि 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल सरकारा बेसेबां खामानि मावदों बेखौनो जोङो जथायै 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव जोङो फिथा होनो नागिरदों मावखांनायखिनिखौ। नैबे बेंटल सेरफां प्राइमारिनि सिङाव फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय दासिम 21टा जाबाय। बेनिफ्राय बोसोरनैनि गेजेराव बेनिफ्राय पिडब्लिउडिनिफ्राय दा मोनसे वाटार रिसोर्सनिफ्राय दा मोनसे कनस्ट्राक्सन जागासिनो दङ। पिडब्लिउडिनिफ्राय मोनसे दालां जागासिनो दङ। बे बुरिजा मा दालां होनोमोनलाय, मा दैमामोनलाय, देवल बेरेन्सि दैमानि सायाव बियो 49 लाखनि। बेनिफ्राय नैबेवहाय जोंना आवजार स्कुला बेयाव सोलोंथाइ बिफाननिफ्राय चिफ सारनिफ्राय कनस्ट्राक्सन मोनसे टटेल जोंनियाव 23 बे प्राइमारिनि गेजेराव जालांबाय। मोनथाम सोलिनायजों लोगोसे जालांबायखौनो होननांसिगोन 24। गतिके आगुनि सरकारा मा मावदों मा मावाखै जों बेखौ बुंनो नागिरा। दिनै जोंनि सरकारा मानसिफोरनि रायजो राजाफोरनि हान्थामेलानि गाहामनि थाखाय बा फरायसाफोरा जेंना दाजाथों, सोलोंथाइनि बेलायावहाय रायजो राजाफ्रा बिजनेस मावनानै जानो हाथों। साफ्रोमनोबोथ' जों गभर्नमेन्टनि स्किमखौ होनो हाया। हान्थामेला राहा लामाया थिग जायोब्लानो जों गावबा गाव बिजनेस मावनानै जानो हायो। बे राहाजोंनो जोङो बोसोरबानि गेजेराव जों हानायमानि फिसा फिसौ खामानिफोरखौ जों फोजोबनो नागिरदों। गिदिर खामानियाथ' एस पार दा नर्म्स फैबाय थाखायो। बाखि आं खोब गोजोननाय मोन्दों बे बियाबनि रायजो राजाफ्रा आंखौ दैथायहरबाय आरो आंबो हानायमानि रायजो राजानि थाखाय खामानि मावनो नाजागासिनो दं। ओरैनो दिनै दोंसे लामा आरो मा दिनै आं दा फिथा हानो नागिरनाया टटेल 15टा। बाखिया अनगयिङाव दं, माखासेया सिगां थांनाय बोसोराव जानानै थांखानायनि। फारसेथिं बे ओनसोलनि जेंनाफ्रा समाधान जानायाव रायजो राजाफ्रा मावफुं सोद्रोमा आरो बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावदों। दिनै रायजो राजाफ्रा हान्थामेलानि मोजां खाबुखौ मोननानै मा बुंदों फै मिथिना लानि। मा बुंगोन माने मा बुंबावनो, जिखुनु जोङो सिगांनि सरकारनिफ्राय जेबो मोनाखै। जोङो न'बो गैया, माबा मोनसे दैखरबो गैया, माबा मोनसे लेट्रिनबो गैया। जों खस्थ'यैनो सोलिनानै दङ। दा मथा मथिबा जोंहा सार गोदान जानायनिफ्राय दा एसे बे ब्रिजखौ मोनबाय आरो बेखौ बिराद सान्थि जादों जोंहा गोसोआव। आरो मा मोनबावनो खावलायनो लुबैयो सरकारनिफ्राय, सारनिफ्राय? सरकारनिफ्राय लुबैयो माने जोंहा बे दै, दालां आरो लामाबो मोनबाय, मोननायालाय लामाबो मोनबावबाय। ओमफ्राय दा लेट्रिनबो गैखाया जोंनाव, ओमफ्राय दैखरफोरबो गैया, जेबो न'फोरबो गैया आरो मोनाखै जोङो। बे दालांखौ मावनायनि उनाव नोंथांमोना माबायदि सुबिदा मोनखो? मोजां मोनबाय जोङो, सुबिदा जाबाय। ओरैनो सिगाङाव माबायदि रोखोमनि खस्थ'? माबायदि खस्थ' माने एखे आंना सानसेखालि फिसौआनो थांनोनो मोनलायलायाखै स्कुलाव। डन बस्क'आव हाबहैयोमोन। बे समावहाय बिमा गैयामोन, आंबो बानानै बारनो हाया आरो गथ'आबो थांनो हाया। आरो सोरबा सासेया बारहोबाय खुनुरुखुम, मालाय बे गारि रिजार्भ लानायनि दंमोन नालाय, बियो थांग'बाय, स्कुलावनो थांनो मोनासै। ओरैनो बेसे गोबाव बायदि खस्थ' भुगिनांदों? खस्थ'आ गोबावनिफ्रायनो खस्थ'खा जोङो, बुंस'नो हाया। ओंखायनो जोङो बेखिनि मोननायखौनो बिराद सान्थि मोन्दों आरो गोजोननाय मोन्दों जोङो। आरो एसे एनै दंबावोफोरखौ मोनबावोबा आरो साबसिन गोजोननाय मोनगोन जोंहा। सरकारखौ मा बुंनो सानो? मोजां। सिगाङाव जोंनिया ओरैबादि जायोमोन, लामानि थाखाय जब्रा जन्था माबाफोर जायोब्ला बाननानैसो लांनाङोमोन। दा ओरैबादि सुबिदा खालामनानै होबाय सारा,
बेनिखायनो बिराद मोजां मोनदों आङो बेबादि मावनानै होनायखाय बेनिखायनो आं मा बुंनानै फोजोबबावनो बेखौहाय बुंनानै फोजोबनो हायिबादि दा इसोरा बेनो बोर होबावथोंसै आरोबाव देरहाबावनो थाखाय फैगोन इलेक्सनाव नैबे बाथ्राखौ आङो बुङो मोनबेसेथो माबा हमफाइप बारदों ना दा माबाया हमफाइप दा बानायनाया ब्रिजआ मोनथाम खेबसेनो मोनथाम हरबाय सारा अननानै नैबेखौ बिराद मोजां मोनदों आङो दा जों आहा दा थांलाय फैलाय खालामनो थाखाय मोजां जाबाय दा आरो दंबावो जोंना नैबे राङि जरा बे राङि जराखौ जुदि मावनानै जुदि माबायोब्ला बिराद मोजां जाबाय मा गामि होननो नोंसिनिखौ बे नर्थ बाथाबारि दै थायोमोन नामा दैलाङाव? दैलाङाव दै थायो बे फुरा बे बाना जायो बे लामाजों बबे बबे जायगायाव थाङोमोन? बे लामाजों थाङो ओरै बेंटल ओरै थांबाय बामोनगाव क'क्राझार बोजों थांजाबाय बे लामाया बे लामायानो बयनिफ्राय औ बेनो सिगांनि सरखारनि नोजोराव गोग्लैयाखै नामा बे लामा सिगांनि सरखारनि लामा माबायाव गोग्लैदों गावसोर नायदोंना नायाखै गैया नायफैया दालांबो माबाया मावा होफैया थाबायनायलाय थाबायोमोन होमब्लाबो मोनफेराखै ओरैबादि खस्थ'आनो मा बुंबावनाय लोमला साब्ला बाननानैसो लांनाङोमोन दैखौ बाहोनाङोमोन ओरैबादिमोन नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन